आलासि महरै हांख्रायनानै लिंदों बेनि सायाव दिनैनि बे गरेस्वर हालामाव दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि जे मेलखौ खुंदों बेखौ नुनानै बहुत बुंस'नो हायै साबायखर बावनाय गोसोजों बावनाय थादों आरोखि माने ओरैबायदि आइजोनि मानसिफोरा ओरैबायदि जे ओंखारबोदों ओमफ्राय मोनसे बियाबनि मिथिङाव दे एसेबां मानसि जानाय आं बेखौ धारना खालामनो हायाखैमोन आरोखि दायोहाय बेबायदिनो जुदि बाथौआरिफ्रा जयैनो ओंखारबाय थायोब्ला जोंनो बर'नि इयुन भबिष्यतखौ जों रैखाथि होनो हालांगोन आरो जुदि जों सेरखाय बेरखाय नोंने नों आंने आं बिदिनो जाबाय थायोब्ला बर' हारिया धंस जागोन खारन बाथौ धोरोमा जाबाय बर' हारिनि सिनस्रि बर' हारिनि मेरुदण्ड जायखौ बुङो आरोखि बर' हारिनि जिउ बर' हारिनि आत्मा बाथौ धोरोमा बाथौ नङाला बर' जाया बर' नङाला बाथौ जाया आं बिराद गोजोननाय मोनदों माने बियाबनि नाजानायाव एसे मोजां मोनसे मेल खुंनो हानाय आंथ' मोनसे जिल्लानिसो मोनसे सनमेलन जादों आरो एसे सानना लादों आरो बिबुंथिखौ बुंनानै लानो हायाखिसै आङो सबाइनि अभाब दानस' खेबस' खालामना बुंबाय बिसोर माबोरै नांदों जिहेथु नोंथांमोननि जिहेथु वेस्ट बेंगल बा बाथौ धोरोम सिबिनाय बाथौ धोरोमनि सिबिनायावहाय जोंनि वेस्ट बेंगलाव 10 कोटि सुबुं अनजिमायावहाय जों बर'फ्रा 3,40,000 दङ ओमफ्राय नोंथांमोननि आसामावहाय मथा मथि धर 35 लाखसिम दङ आरोखि दा 85% बाथौआरि आसामावहाय थेवब्लाबोनो संकसनिफ्राय सुरु खालामनानैहाय नोंथांनि बे एसे उदालगुरि ओमफ्राय हरिसिङा ओमफ्राय हाजो सेर आरो संकसनिफ्राय लानानै सेरफांगुरि कुसुगाव बेंटल थुक्राझार आं गिदिंना नायजोब्बायना दा बेहायथ' माने कनभार्ट जायो आरोखि खिन्थु जोंनि बेंगलावहाय 3,40,000 बर'फ्रा मालाबाबो कनभार्टआव थांला बेनो माने बिराद गोजोननाय बाथ्रा दा जोंनि वेस्ट बेंगलनि मानसिफ्रा सुबुं अनजिमाया खमब्लाबोनो जों जुदि बाथौ धोरोमखौ हमथानानै लाखिनो हादों दा गासै आसाम रायजोनि बर'फ्राबो बिदि जुदि सिन्था धारा लानानै सरसा खालामबाय थायोब्ला होमब्ला हले माने बाथौ धोरोमा मोजाङैनो रैखाथि थागोन आरो जिहेथु नेपाल हादोराव गासै बर'फ्रा दा 5,000सो दङ दा सेन्ट्रेल बाथौ आरो वेस्ट बेंगलनि दा जों जेरै दङ नै जोङो सम थाङै बिसोरखौहाय माने दैदेनहैयो बिसोरो जुदिअ 18 खुन्थियावहाय बिसोर फैनो हायाखैलाबोनो दा बिसोरो बाथौखौ बाथौ रोखोमैनो फुजिबाय दङ ओमफ्रायहाय वेस्ट बेंगलनि गेजेराव बिराद मोनसे साबायखर बाथ्रा मोनसे दङ आरोखि बे जाहैबाय सिलिगुरि सहराव दार्जिलिं डिस्ट्रिक्ट जलपाइगुरि डिस्ट्रिक्ट एटाच गासै 9टा गामि दङ 9टा गामियाव 5,000 बर' सुबुं बाथौआरि बेनि गेजेराव दा न'खरनैबानो दा मिसनारि जानानै थाङो बेखौनो माने बिराद मोनसे कम्पेयार खालामनो गोनां जायो आरोखि जे आसामाव एसेबां बर'फोर थानानैबो एफा मोजां मोनसे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुम धोरोम हान्जा उजिनानैबो दाबोनो जों जोंनिखौहाय माने गोबानानै मोजाङै लाखिनो रोङाखै जोङो खुद्रियो सम बेंगलनि मानसिफोरा दा जोङो बेखौ जों लुबैदों मोनसे पलिसिनि गेजेरजों जोङो दा थांनांसिगोन आं दिनैहाय बुंनो नाजादोंमोन थाबथायासै बेखौहाय मोनसे सिक्रेसि टकनि दरखार दङ बेखौ गेवलां मेल बा अपेन स्ट्रिप खालामोब्ला एसे गाज्रि जागोन बेखौ जोंनि मानसिखौ जोंनो मोजाङै दानो रोंनांगौ माने बर' हारिखौ गाइड खालामनो थाखायहाय ओमफ्राय इयुन जोलैफोरखौहाय मोजाङै जोङो दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि गेजेरजों बिसोरखौ फोरोंनाय बिसोरनो लामा खिन्थानाय दिन्थिनाय बेनि गेजेरजों इयुन जेनेरेसनखौ साबसिन दैदेनलांनो थाखाय बिमा माहारियावनो रासिनो सोनारो दायित्वआ दा बेखायनो दहायनि बिबुंथि लाखिनायाव आङो बिमा माहारि माइनाव आफादखौनो रासिन गोसो होनांगौ खोथाखौ बुंनाय जादों बे सेरसेके माइरं जोङो थिनायखौ हरबाय दा मोनफ्रोमबो गामिनि
न'खरफ्रोमबो जा माइरं खांनानै हरबाय बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो जों मोनसे जोंनि थांखि बायदियै थिनानै दोननाय जा 2,000 रां मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बे 2,000 रांखौ जे बिथांमोना हरनानै जोंनि बे गौथुमनि 23 बोसोरसालिया जथुम्माखौ जे जाफुंसार होबाय बेनि थाखाय आं आरोबाव फिन खेबसे आफा इसोर अबं गसाइ अबंलावरि नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौनि सायाव आरज गाबहरनानै जोङो आरोबाव फिन खेबसे साबायखर बावनानै दिनैनि जा जोंनि हाबाफारि बे हाबाफारिया जे आबुङै जाफुंसारबाय बेनि थाखाय गोजोननाय बावनानै जोंनि साबायखर बावनाय आरो लोगोसे फंनैसो बिबुंथि लाखिनायखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। जै आफा इसोर बोराइ बाथौ दाहा।